खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव गुबुन हादर पाकिस्ताननिफ्राय मोनसे गिदिर रादाब आपडेट होनो आवगायदों। खौरां मोननाय बायदिब्ला पाकिस्ताननि इस्लामाबादनि काचेरी ओनसोलनि साखाथियाव गंसे कार बेरफ्रुनायाव खमैबो 12 सुबुंनि जिउ खहा। नंगौ, बे समाव भारतजों नांजाबनाय हादर पाकिस्ताननिफ्राय मोनसे गिदिर रादाबखौ ब्रेकिंनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। पाकिस्ताननि राजधानी इस्लामाबादाव मोनसे सुइसाइड बमा बेरफ्रुनाय जाथायाव खमैबो 12 सुबुंनि जिउ खहा आरो 21 सुबुंफोरा जोखोम जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बिजिरसालिनि बायजोआव लाखिनानै दोननाय गंसे गारियाव बे बेरफ्रुनाय जाथाया जादों। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सरासनस्रा सुबुंफोर आरो उखिलफोरा जोखोम जादों। बे गिख्रंथाव बेरफ्रुनायनि उनाव काचेरी बिजिरसालि बिल्डिंखौ लांदां खालामनाय जादों। बिल्डिंनि सिङाव थानाय सुबुंफोरखौ इमारजेन्सि एक्जिट लामाजों बाहेराव लांनाय जादों आरो बिजिरसालिनि बिजिरनायखौ दोनथ'नाय जादों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरा गोब्राब थासारियाव दं, जायनि जाउनाव थैनायनि अनजिमाया बांनो हागौ होननानै गिखांनाय फैदों। मावख'आरिफोरा रोखा खालामो दि बे बेरफ्रुनायनि जाहोनाव खाथियाव लाखिनानै दोननाय गारिफोर आरो मटर साइकेलफोराबो खहा जादों। बेनि उनाव अरखौ दबथायनो थाखाय अर खोमोरग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालिसिम बाहागो लाफैयो आरो बे समाव जाथायखौ लानानै पुलिस बिफाननि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौरां मोनदों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव गुबुन हादर पाकिस्ताननिफ्राय मोनसे गिदिर रादाब आपडेट होनो आवगायदों। खौरां मोननाय बायदिब्ला पाकिस्ताननि इस्लामाबादनि काचेरी ओनसोलनि साखाथियाव गंसे कार बेरफ्रुनायाव खमैबो 12 सुबुंनि जिउ खहा। नंगौ, बे समाव भारतजों नांजाबनाय हादर पाकिस्ताननिफ्राय मोनसे गिदिर रादाबखौ ब्रेकिंनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। पाकिस्ताननि राजधानी इस्लामाबादाव मोनसे सुइसाइड बमा बेरफ्रुनाय जाथायाव खमैबो 12 सुबुंनि जिउ खहा आरो 21 सुबुंफोरा जोखोम जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बिजिरसालिनि बायजोआव लाखिनानै दोननाय गंसे गारियाव बे बेरफ्रुनाय जाथाया जादों। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सरासनस्रा सुबुंफोर आरो उखिलफोरा जोखोम जादों। बे गिख्रंथाव बेरफ्रुनायनि उनाव काचेरी बिजिरसालि बिल्डिंखौ लांदां खालामनाय जादों। बिल्डिंनि सिङाव थानाय सुबुंफोरखौ इमारजेन्सि एक्जिट लामाजों बाहेराव लांनाय जादों आरो बिजिरसालिनि बिजिरनायखौ दोनथ'नाय जादों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरा गोब्राब थासारियाव दं, जायनि जाउनाव थैनायनि अनजिमाया बांनो हागौ होननानै गिखांनाय फैदों। मावख'आरिफोरा रोखा खालामो दि बे बेरफ्रुनायनि जाहोनाव खाथियाव लाखिनानै दोननाय गारिफोर आरो मटर साइकेलफोराबो खहा जादों। बेनि उनाव अरखौ दबथायनो थाखाय अर खोमोरग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालिसिम बाहागो लाफैयो आरो बे समाव जाथायखौ लानानै पुलिस बिफाननि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौरां मोनदों।